नाजायोब्ला सुबुं माहारिया मा हायो मा हाया? नंगौ, जों सरासनस्रायै नुनो मोनो जायखिजाया साखा खबनै बाइक एबा साइकेलाव मोननै मोनथामसिमल' जिरायग्रा सिट। नाथाय नेथि जन्स मुंनि सासे लाइमोना गावनि सानखांथिजों ओरैबायदि गंसे बाइक बानायदों जेराव बे बाइकनि मडेल आरो जिरायग्रा सिटखौ नुनानै सुबुंफ्रा गोमोदों। लाइमोना बानायनाय बे ईवी बाइकआव मोनद' सिटफोर दं। अदेबानि सा 6 सुबुंफोरा बे ईवी बाइकआव जिरायनो हायो। लाइमोना फोरमायनाय बादिब्ला खेबसे चार्ज होब्लानो बे ईवी बाइकजों गासै 150 किल'मिटार लामाखौ सालायनो हायो। बे मोनद' सिट थानाय ईवी बाइकनि बेसेना 8 निफ्राय 10,000 रां होननानै लाइमोना फोरमायदों। फारसेथिं गावनि रोंगौथिजों बानायनाय लाइमोननि ईवी बाइकखौ नुनानै दासान्दि ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां नायनानै बाख्नायदों। अरे भाई क्या बनाए हो, कैसा? रुको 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 रुको, ये क्या है भाई तुम्हारा, कैसा बनाया? भाई ये 6 पैसेंजर वाली गाड़ी बनाई है हमने। इस पे 6 लोग बैठ के चल सकते हैं। कीमत कितनी आई? इसकी कीमत जो है 10 से 12,000 के करीब आई है लागत इसकी जो है। चार्ज कितना होता है? ये जो है एक चार्ज में 150 किलोमीटर चलती है और सिर्फ 8 से 10 रुपए में चार्ज हो जाती है फुल। तो ये काफ़ी अच्छी, इस पे 5 लोग बैठ सकते हैं एक ड्राइवर सहित। 6 लोग चलेंगे इस पे एक साथ। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।